जों बे सुरंग सिङाव दङ नै बे गासै सुरंग सिङाव बियो जानो हागौ गोदोनि ब्रिटिश जुगनि साहिबफ्रा जानो हागौ बेखौ माबा मोनसे खामानि मावनो थाखाय बिसोर बे जावदोंमोन जिबौ थायो र' आं बेखौ इयाव होथिनलै होथेनालै नांथायो बेखौ बेलथायो गोरलै दे नोंनो हागोनलै फैलाव खनखादों बुंसै बेखौ नायदों सार बैनिफ्राय गुसुं जायो थान्दाथार माथो बावन मेंबायलै गोबांथार गोजान लामा हान्थिनानै बै सुरंग फारसे जों थांगासिनो दं आयदो मेंलायलायबाय सान्दुंबो गोसा आरो फारसेथिं गोजान लामा मेंबाय आरो गोबां मेंनायजों हनै लोगोफ्राबो थाबायलांगासिनो दं नै बै हाजो सुरंग फारसे जों दाबो मोनाखै दा बे हाजोनि गाहायाव हायेनाव जों दंगासिनो दं हाजोआव जोङो दाबो मोनहैयाखै गोबां मेंनायजों जेरै डिस्कभारिफ्रा हाखर हाजो सागर हाब्रु मोसा लख्रा बेलाव लुवार जिब जुनार बायदिसिना गेजेरजों गोबां जेंनाफोरजों जेरै हाजो खंखरफोराव सौसिख'नानै बिथांमोना डिस्कभारि खालामो आबिष्कार खालामो दिनै नाथाय जों बेबायदि आबिष्कार खालामनो फैयाखै नाथाय बै गोदोनि समाव जाय ब्रिटिश जुगनि समाव जाय माखासे इंराजफ्रा बे हाजो सुरंगखौ बिथांमोना जावनानै गालांदोंमोन बे हाजो सुरंगआ माब्लाबा माब्लाबा बेबायदिनो गिथाव बाथाव बायदिसिना महरफोरखौ जों खोनानो मोनो जेरै बे हाजोआव माब्लाबा लाइटफ्राबो अफ जायो हाब्लाबो माब्लाबा बेबायदिनो आरोबाव मबाइलफ्राबो अफ जायो सुरंग सिङाव खायसे हाबनो हायो खायसे हाबनो हाया आरो बे सुरंगखौ माब्लाबा नुयो माब्लाबा नुवा थांनाय बोसोराव जों नैरोजा नैजिब्रै मायथाइनि जानुवारियाव जों फैदोंमोन नाथाय जों बेखौ नुनो मोनाखै अब्लाबो दिनै बे नैथिबार फैनायाव गोबांथार जायफ्रा बे ज्योतिर्बिद मेडिटेसन सेन्टाराव आरो बे जाय चेनेलखौ नायग्रा बिथांमोनहा गाव गावनि कमेन्टजों एबा बिथांमोना फनफोरजों फोरमायहरो अननानै बै जायगाखौ जोंनो खोन्थाफिन नोंथांमोना समाय लादोंमोन बे जायगाखौ नैथिबाराव फैनानै दिन्थिफिनगोन बेनिखायनो दा जों नैबे दिनैनि समाव जों बे जायगायाव फैबाय दसे उनाव नोंथांमोना जोंनि बे जायगा सुरंगफोरखौ जों नायनायनि गेजेरजों नुनो मोनलांसिगोन फैदो जों फारि फारि थाङो जों दा बे सुरंग फारसे थांनो थाखाय हाजोनिफ्राय जों ओंखारख्लायबाय नै हाजोनिफ्राय ओंखारनाय बे हाजोनिफ्राय अन्थाइ जों ओंखारगासिनो दं बिसोर ओंखारजोब्बाय हाजोनिफ्राय ओंखारनाय हाजोआव अन्थाइबारि दैलामबारि हाजो नै ओंखारख्लायबाय जोङो हाग्रा दा दैलामबारियाव जोङो थांफिननोसैलाय नै हाग्रानि गेजेरजों दाबो सुरंगखौ मोनाखै गोबां खस्थ' खालामनानै जों बे जायगायाव फैबाय बै जर्दानफोरनिफ्राय आरो थाबायै थाबायै जोङो दा बे जायगायाव 1.5 घन्टासो जाबाय बबे जायगायाव बे सुरंगाया जों आन्दायबाय थ' बबे जायगायाव दङ जाय सुरंगआव फैब्लानो आन्दायनो नागिरो सिख्रि सिख्ला आन्दायहोनो नागिरो नाथाय जों जिसुनि मुङै बुङो बेनिफ्राय गोजान जा आन्दायहोग्रा सैतान जोंनिफ्राय गोजान जा ना जेरै जिसुनि मुङै आलेलुया आलेलुया नै हाग्रा सौसि सौसि जोङो थांगासिनो दं सौसि सौसि दैलामबारि मोनलायबाय नै हाब्रु दैब्रु नै जों बे हाजोजों बे दानस्रांगासिनो दं बै सुरंगआव जों हाबहैनोसै बे लामाया सुरंगखौ मोनफैबाय हाजो सुरंग
आरो बेजों दै बोहैगासिनो दङ हाजोखौ दानफायगासिनो दङ बिफांखौ दालाइखौ अब्लासो बै सुरंग सिङाव हाबनो जों खाबु मोनगोन गोबांथार गोब्राबथार बे हाजो दन्दराव हाबनो सुरंगखौ मोनबाय नाथाय बे सुरंग सिङाव हाबनोबो बे बेन्दों बेनला दालाइ बिलाइखौ एवस्रांब्लासो अब्ला बे जायगायाव हाबहैनो हागोन दा लामा एवस्रांग्रोगासिनो बिनि उनावसो जों उनाव हाबलांनो हासिगोन नायदो बे जायगाजों खस्थ'थार फारि फारि डिसक'भारि खालामग्राफोर गाखोलांगासिनो दं नै हमथा हमथा गाखोनांगौ सोरबा सोरबा फैनो गिगोन लाजिगोन आरो बे एसेबां खस्थ' सोर गाखोनो हानो नै जोंबो थांगासिनो दङ हमथा हमथा दे बे सुरंगखौ मोनबाय ना जों दा बेजों थांगासिनो दं दे फारि फारि गाखोलां दे जोंबो आंबो थांगासिनो दं दे मोजां लामाखौ एवस्रांना दोनग्रो बेयाव गाहायाव दंफां दालाइ हर दंफां दालाइयाव हर जों गाखोनो हमथानो बे सुरंगसिम गाखोनोनो गोब्राबथार नै बेखौनो नागिरब्लाबो मोना दिनै नागिरै नैरोजा 25 मायथाइनि मारियाम ख्रिस्टानफोरनि हेफाजाब बे फरबाव जोङो आइ मारिनि हेफाजाब लानानै बे सुरंग सिङाव हाबनो थाखाय जों दा बे जायगाखौ मोनबाय आरो बेहाय गाखोनायावबो गोबां खस्थ' गाखोगासिनो दं इसोरनि मुंखौ लानानै नै बै गोजौ हाजोआव सुरंग दङ जों बेबायदि थांगासिनो दं नै मसे बादि लावथि लानानै सासे गाखोगासिनो दं फैदो अब्ला आं मसे बादि नै हमथामजों गाखोबाय दै बे सेरजों लावथिखौ थुयै गोब्राबथार गोग्लैनोबो हागौ बे बेन्दों मोननायाव हमथा हमथा आं बे हाजोआव गाखोगासिनो सुरंगआव थांनो थाखाय नै सोरबाबो गोग्लैनोबो हागौलै गोब्राबथार बिदि सहैनांगौआ इसोरासो बासायसिगोन नै हमथा हमथा डिसक'भारि खालामनाय बायदि मोनलायलांबाय आं हाजोआव गाखोनाया मा साननानै फैखो जोङो मानसिनि गोसोनि हास्थायनाया देबा फैदो फैबाय था दैफोर गैयाना हाजोब्बाय दै आथिसखौ थादो दै आथिसखौ आंना लायनामोन फैसाफोरबो जाबाय नामा जाबाय जाफिनबाय दैया एसेखौ दे सोर थादो दे जिसुनुङै दे नै अनजायगाफोर जों बे सुरंग सिङाव दङ नै बे गासै सुरंग सिङाव बियो जानो हागौ गोदोनि ब्रिटिश जुगनि साहिबफ्रा जानो हागौ बेखौ माबा मोनसे खामानि मावनो थाखाय बिसोर बे जावदोंमोन हौनै गोथौसिम थांबाय बिसोरो नै गबसे सहैखो हाजोआ सोरखिलांजोब्बाय नामा थौबाय था जोबजासो दै जानानै ओइ गुसुं जाबावनोसै गेजेराव दस्रा मालाबा बम जायो मालाबा फैयो नै माबालाय आखाइबो सुबाय दै बाज्रुमबो दं नामा फैदो जों सुरंगाव जों हाबा मोनबाय आरो बेनिफ्राय मोदाया बेनिफ्राय ओंखारलांजोब्बाय सिख्लाबो बाहाय गैलिया दैयासो सारबाय दा नोंसोरो माथो ओंखारबोदों थाबथाबायसो नामा सोरबा हमथाबाय नामा थांगोन ओइ माबा मोननि मुक्तासो खननानै लाबाय बिसोरो खना मोनदों नामा ना हिरा मोनदों थाबायदो ना माथो खनबाय थाखो आखाइ सुदों ना माबा मोननि मुक्ता खननायसो नुहुरबाय आं लाना फैदो दे लाना फैदो दे फैदो नै बे केमेरा लांफा दे गसंजायो बैयाव बेल'सो गालाय सोरखि बावलांबाय बबेथिं थांबावखो गैला नै दङ गोथौसिम थांला आंना बे माबा अक्सिजेन गेस लानो हाबावसिगोन जागोन बोरै लोंबा बोरै दे थां लानानै फैदो जायफ्रा अक्सिजेनफ्रा एसे खम प्रेसार गोनांफ्रा बिसोर हाबनो रिसिभ जायो परिश्रम खालामग्राफ्रा हागोनलै दे नोंनो हागोनलै फैलाव फनखादों
गंसे बेखौ नायदों सार बैनिफ्राय गुसु जायो थान्दाथार माथो बा अन्थाइ गोजासो जर्दानपुर हाजोआव बिदि सुरंग दं राइसफोर नै इयाव गसंजायो नै दंबावो मोनसे गेलेयाखै गेलेयाखै बैनिफ्रायसो गुसु जायो हाखरा बेनो नै बेनो हाखरा गुदुङा बेनो आरोना गुमैया हाबग्रोबाय जोंना टर्स लानानै हाखरा बेनो दा बादामालि दै ओंखारबोयो हनै जों हाबबाय आरोना गुदुङाव जों हाबबाय गुसु खोमसिथार जों हाबलांगासिनो नै गुदुङाव हाबबाय जोङो गोदो बादामालि थायोमोन बेफ्रावहाय देरखोना जानाय ओरै मोनसे दङ गुदुङा ओरै मोनसे दङ नै गुदुङा ओरै मोनसे बेसे गोथौसिम थांगोन बियो आन्दाज माथो बादामालि गैया बिराद खोमसिबो जायगायाबो बिराद गोजान जायगा गोथौथार जायगाया बेनो आरोना थांबावथारगोन गुमै एसे एसे गिदिङानो गोजानाव सेरावलाय गुदुंखौ नायनो Lepas akan jadi macam akan lihat macam akan lihat tu. Mungkin jangan malah na. No. Mauji. नायनोसो फुसा सुनो दानगौ Bapak kadang mungkin tahu dah. Wah macam itu nampak. मानसि थाफैदोंथ' आरो मानसि थाफैदों इयाव Muna apa nama? मानायाव थाफैदों Kita nama mana? गैलाबो नामा Wah, bukan siapa pun ni. गुसु मोनो जायगायाव बादामालिया बिरलांबाय Wih, dia kira pada mana lah. Jumpa tu. जोबफैबाय गैला Pada mana ni bodoh tu? Bisa tu bodoh. फिसा दंबावो बेयाव हाबजानाय नंला मानि खि बियो नै सुमु गोनांलाय खिया मानि खि बियो Bapak sih. Noli. Wah, mungkin dia berapa? Bapak बैथिं सेरावलाय Jangan malah kita. बैथिं बैथिं
नै जोबफैबाय माबा थाइनै गाखोनो हाला बेयाव गाखोनो हाला माखान दंमोन गैया गैलाब्रा गैला गैलालै बादामालियाबो हा बादामालियाबो थांगोन बै गोजौआवसो बादामालिया गोजौआवसो बिरलांबाय जोब्बायथ' जोब्बाय Kina मा खिफिखो बादामालि खोनानाय मासेसो बादामालिया माथो गोदो बेयाव मानसिफोर थायोमोन दालां मैयानो थाफैदोंमोन दांलै अब्ला मैसो थख्रा मैनिसोथ' आरो मालाबा लोगो मोननायबाबो मोनजागौ माथो जोङो बादामालियाबो बिरलांखो गैलालै अबावबा गोदो नुवासै माथो अन्थाइखासो बुस्थुआनो ना जायगायावनो गोमाबायनो हासोलै फाक्का हा अखा मोनसे हाबाबो गरम मोनो माथो ना आसला नायगासिनो दंमोनलाय जों ओंखारफिनबाय दायो फैनोबा फैनो हागोन दै जिरि जिरिल' बोहैयो बेजों गैयानोदां बेजोंलाय बेसे गोथौ गैलाबो दां माथो बेलाय ना दं ग्रोम ग्रोम दौथ' आरो मा दं माथो गर गर गाबदों जोब्बाय बादामालि sama बादामालि फैनानै gila nih ini gila bikin gila pak बादामालि बिदिनो हाबलाङो gila bra ini bijak tuh ngaplang kayak mana ini gila गैला gila बिदि हाबना थायो बादामालिया माबा माबि बुस्थु थायो pintar बेयाव थायो माबा थायो दं माबा मोनसे थागोन गालिनो ना जिउआव थागोनलै जों ओंखारफिनबाय दायो थांफिनबाय जोङो आंना लोगोआ नै टर्च लानानै फैगासिनो टर्च लानानै फैगासिनो आंना लोगोआ गोजौ नाय बियो गाखोलायनाय मानसि मानबायलांनायसो हा मानसि हालाव मानसि थारमाने बिसोर गुदुं दं आरो ना थुंगिहैनाय लाइटखौ नुवाखै आरो जाबाय जाबाय गैला आथिं जोब्बाय गैलालै जोब्बाय नै बेसो दङ बेखौथ' आरो बोरै हाबनो हालायखो जों हाबलांला बेजों नुहुरदों बेजों गैला बे जोब्बाय जोबखाबाय इयाव ओइथिं फिसाल'सो मोनसे गैला ओइथिं गैला गोजौ गैला होनबालाय मानसि गाखोनाय थुखोनाय मालाबा गाखोनाय खोमासो मानसिफोर गाखोनाय आंथ' नुहुरासै होनदों लामायाव गैला ए थुंगिबाय ने औ थुंगिबाय जेबो माबा गैला बाव गैला गैला नै बिथिं दंबावो आरो नैबेथ' दैसो थाग्रा जाहैबाय थान्दा ना जायगाया थान्दा जोब्बाय गोजोनबाय
फैसोराबो फैजाथोंलै गोदान जायगा नुबाय आंबो फैफेराखैमोनलै जायगानिबाबो आयौ दिनैसो नुबाय आंखौ गोजोनबाय ना टेनसनानो गैया माथो बिराद मोजां नायबावसो साफा सोर मोननोब्रा बेयाव थाफैबालाय गेला बैफ्राव उन्दुनानै थानानै थाबानो रावबो मोनला आइखौ थान्दा नायबावसो ओमफ्राय एसि ना आं बेखौनो आसुरित मोनबाय आरो मा सिस्टेम जाखोलै बियो माने ओरैबायदि गिदिर माबा सुरंग आरो ना माने ओरैबायदि मा होनो बेखौ जमरा जानाय रक साइससो ना बेजों गानाङा दे आदा बेजों गानाङा बे गनसो गन औवा आंबो गालुनानै गोलैनोसो थानसैमोन इयावबो गालिनग्रा जालांबाय जुनाखौनो खुस्राबाबो जासिगोन नामा आं फुवासै दे हाब्रु दोबैबाय गादेरनो नागिरो थ' रा माथो आंबो बिराद मोजां फैदोंब्रा ओरै गोजौजोंसो फैदोंबा नोङो गोजौ फैजायो गाहाय गाहाय जानानै फैबा फैजायो ओरै गोजौ आंखौ जेबो नङा खिलारिसो हाजोआव खारग्रा लाबावदों भिडिअ ओरैनो दंबाय दिनै भिडिअआ गैया नुवा खोमसिसो आङो सामरा जुथासो ना होमबाबो ओरैबायदि साक्सेस आङो रावबो फैथ'नो हालाय फादालै सौदावो होला आयौ फालो फालाय ओइ तिरिट ओइ बादालि फैबाय बादालि आंनाव सौदावदोंआनो मोखांफ्राव सौदावनो नागिरो बार मोनलायलायदों माथो ओरै हाबलांला ओरै ससेल'सो गैया बैयावल' बैसिमल' गैया ओइ मा सौग्रावो ब्रा खेला गोथौ नै बेनिफ्रायनो गैला बेना नै ओरै फैबाव नायनोबा नै बिनिफ्रायनो गैला बेना नै जोबथेबाय सोरबा फैदों गनला दंलाबायो बे बादालि बुथारनो फैयोलै नैलाय गैला सोरना बे बादालिया सौदावनो नागिरदों सेस्था खारबाय माथो गैला नायफैबावगोन ना नायफैला बिराद बादों माने नैबेजोंबो आरो मोनसे बावदों बैजों थाबायखांबाय आरो नैबे मोनसेलाय नै गावलांनाय गैला गैला नै दिनै बाहाय जोब्बाय दे नायजोबथारगोन नायनांगौ फैनोसै बे मोनसेबाव आरो मोननै दं सुरंग बे माबाया आव सामरा ए नै बेनो लास्ट वाव बेयावनो जोब्बाय कमप्लिट बेयाव जोब्बाय आरो ना बबाव मा हाबनानै थायो ससेलाय दे आंनाव टसानो गैला सेलाय एन्डिं पार्ट चलो नै नायदो वापस दंजोबफैबाय माने आं लाबोथारबाय बिसोरखौ आंखौ ला एसे दे बोरो माबायदि भिडिअ खेबदों नैबे मानसियानो एकदम लाबोथारदों लिडारा गाइड आंखौ भिडिअ नुनांगोन खिन्थु आदा आंसो लाबोनो माबायदि खेबदों नायनो रायजोफोर साक्सेस दे going back hello बेनि थाखायनो फैबाय दिनै लंपेन्ट संपेन्ट खर'आलै जायगोन बिराद बादामालि सौग्रावहां बिरो बादामालिया फाग्लासो खर' मर' नांजोबो बादामालिया आयौ थोद मर'
फैगौ सानै फैगौ बादामालाय जों बिदाथ' मोनो बिराद फालो फालो सिङाव ए गिदिरलाय फिसालाय दंजोबथारो ए बै जों सानैजों मैसो दंलै बेयाव बुंनाया बे जायगायाव दंजोबथारो होमबा गाव होनलाय लानानै मैखौ मै खिदोंमोन अरबाथाय माबा भाइरास हाबो दै बोरो आदैयाव थांखो हाबासै बे इनिफ्राय हाबासै अ बादामालिया नै बादामालिया नै नै बिलाय बिदिया बिराद दंसोगारो सिङाव सौग्रावनो बायदि जायखायो नुबाय फैगौ सानै फैगौ बादामालाय जों बिदाथ' मोनो बिराद फालो फालो सिङाव गिदिरलाय फिसालाय दंजोबथारो बै जों सानैजों मैसो दंलै बेयाव बुंनाया बे जायगायाव दंजोबथारो होमबा गाव होनलाय लानानै माखौ मैखौ मै खिदोंमोन दाख्लै हाबा सानजा हाबा अरबाथाय माबा भाइरास हाबो दै हाथाया बेमार बोरो आदैयाव थांखो हाबासै बे इनिफ्राय हाबासै अ बादामालिया नै बादामालिया ओइलै खेबना लादो नै नै बिलाय नै बेनो सुरङा अ बैथिं नै बिजों थाङो नै गासिबो जि गोथौ ओरैजाय सुरङा बा माबा माबि थाफैयो नै सोरबाय नै ओरै मोनसे थाङो हा न'थ' साफाथारनो औ बेयाव साफाथार नै बेयाव माबाफोर माबा फैदों मोनायाव ओरै साफा आरो बै नै ओरैजाय गेजेरावबो साफा दंथारो बा नै बेजों नै बेयाव बादामालि दों जोबोद दों आंनाव सौदावदोंआनो मोखांफ्राव सौदावनो नागिरो मोनलायलायदों माथो ओइ हाबलांला हाबदो ओरै हाबदो ओरै ससेल'सो ओरै ससेल'सो गैया बैयाव बैथिंल' गैया बादामालि नै बिराद गोथौ ओरै बिराद गोथौ ना वा बेसे मिटार हा दांना फैबाय आयौ आं सामब्राम जुथाजों गाखोनो हाबायलै नै बे गोजौथार खिन्थु लंपेन्टआ जिबाय नै बेयाव नै उखुम बायदि फैबाय नायजोबनोसै देन्जार गोजौ ओरैबायदि गुवार गोथौ सिङाव बिदिनो बारा ओरैबायदि गुवार गोथौ सिङाव हाजो बिदि दङ होनना सानथ्राखैमोन आरोना वा नै देन्जार सुरं ओरै गोथौ ओरैबो थांलायबाय ओरैबो मोननै दं सुरं मोननै थांजायो थांजायो औ थांखांबाय वाव खोमसिखा नै जालांबायलै मानसिया नै गेजेर दावखोलाङो नैजों गोगोम खैला गुदुं बायदिसो बोरै बेलथायब्रा हाथायखौ नायनि फन हरब्ला फन नांला बेयाव
बादलाय बादामालि दङ बादामालि ओइ जे बुनो हरदों ओरै नांगौ बादामालि ओंखारबोदों नै मासे होबाय मासे गोलैबाय थैसिगोन जिबौबो थानांगौ जिबौबो थायो र' आं बेखौ इयाव होथिनदै होथिनालै नांथायो बेखौ बेलथायो ओइ हमना लांनांगौ दिनै सुनिबार ना फैगौ मासे थैबाय ओं ओइलाय बुख्लाय जाबाय ओइखौ हमना हरलाय गुमै ओइखौ बेलथाय बादामालिया माथो अजाफोरनो खामानि जायो माथो माथो सेरबासो जागोन नै बुथारा ओइ गोदोनायाव गोबा हाथाया बुथारखा बेमफेरसिबो हाथाया जि गोलाव गोलाव सैमा ओइ हरना नङा आरोलाबो थाबथाजोब्बायसो बोरै बाबा हमना लांनांगौ बादामालिखौ साफायदो बादामालिखौ नायदो बादामालिफ्रा हाथाया जि गोलाव गोलाव बेमफेर लेंना लायदो फैगासिनो दं हेल' बिसोरखौ लेंना लाबोदो खोनायलासै जिबौबो दं जिबौबो दङ जिबौ गैया जिबौबो दङ सिङाव सोर